मेंनो रोङै मावथि सिखोला हो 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 आबाद मावग्रा मावथि हानजाजों नंगौ ना नानिमोन नै लोगोफोर जोंहानि माइ गायग्राफोरा काट्रासो सानसेयावनो बिगानै गायो आरो ओमफ्राय फुंसेयावनो बिगानै गायो ओमफ्राय दिनैयो मा होनो 5 बिगा गायबाय लोगोफोर नै न'नि गोजा आरो रावबो कामलाबो गैया ओमफ्राय होख्लायखायो नै ओइ दख'नायावनो सिनायखायो लोगोफोर बिजावजालि गोजा होननानै नायनायनि एखे दख'नाफोरा ओमफ्राय नै जाहा आइ दङ आइ बिखुमजो ओमफ्राय मादै आरो इसोरो जामाइजो सानैबो ओमफ्राय नै गायनायखौ खिथिनाय जि स्पिड गायखायो आरो नै जाना बिजावजालि सासे जि स्पिड गायो नायदै देहाय गायनाया मा मिनबाय थायो आग्लिसो दे जि साफा जादों हाब्रुआबो बेल बेलनो आं जाबाय दानि जुनि ना जुगनि मेंनो रोङै मावथि सिखोला हो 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 आबाद मावग्रा मावथि हानजाजों नंगौ ना नानिमोन नै आरो जोंहानि बिजावजालिनि फिसालाया नायदै नाय इखौ मानसि होनगोन ना मोदाय होनगोन लोगोफोर नै हे भगबान आयु आयु नाया मा एसे गिदिर हे नाना मानसि लैलाय बा मा एसे गिदिर नालाय हाय बा ए माथो मानसिसो इनो जाबाय मानसिसो जाहैबाय नायानो नाय लोगोफोर नै एकदम जिबायसा फ्रियाव गेलेबाय दं आरो गथ'आ जोंहाना नै बिजावजालिनि फिसालाया देनजारसो नै हाब्रुआ हाबनो मोनबा इदिनो जाखायो आरो इन्टारेस्टआनो बेलेग आलादाखा ह माबा ना सें मोननाय बायदिसो सोमखोर जाजोब्बाय खावसे गायखांबायानो ओइ बेसेबा मानसि नै लोगोफोर इमाखा गायखांजोब्बाय आरो गोसोम जाजोब्बायानो नै गथ'आ गोमो हाबबाय बे सौलाबाय सिउ ओरै सिउ सौलाबाय मोसाबो जान्जि समाव गेन्दिप' गेजेरावसो दानांगौमोन जै जरा जर मैदेरनि बोलो हैया लागाव आलु गोथां नांगौमोनहाय आलु गोथांजो सामब्रालानि आलुआ सामब्रालानिमोन ओइ बाबा खान्थाल जाग्राफोरा रेडिथार नै माइ गायनानै मेंनायनि खान्थाल थाइसे जानोसैलाय ना नानि जादो नै खसे जानि नै र गोथांनि गोथां गोमोननि गोमोन लोगोफोर जाजायाहाय इसोर गावसोरासो लाखायो बाहागोनो लाखायो गावसोरासो